बिटिआरनि दिनै बिटिआरनि बिखायाव दिनै सबसाय देरसिन खामानि जागासिनो दङ। आरो बेयाव दिनै फार्स्ट स्टेपनि थाखाय बरमायाव जि हा पाट्टानि लेन्ड मेला जायखौ जों बुंदों, बेवहाय खालि पाट्टाल' गोलैया, पाट्टा होनायानो आल्टिमेटलि, खिन्थु बेवहाय गोबां रोखोमनि जि आइफोर जेंनाफोर दङ, जेरै बिफानि हाखौ फिसालानो हरनो हायाखै, सोरबा माने नाम हा बायखांबाय खिन्थु दाबो रेजिस्ट्रेसन खालामनो हायाखै, बेबायदिनो गोबां मानसिया हानि जेंना लानानै फ्रास्ट्रेसनाव दङमोन। बेखायनो बे खोथाखौ गिबि खेबनि थाखाय जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा बे बाराव हानि जि जेंना बेखौ फैगौ से बोसोरावनो गासैनिबो सुस्रांनानै बेवहाय माने दैमुनि दैफोरबायदि माने हाखौ लानानै जाहाथे रावबो आरो रायलायला बिनि मोनसे परिबेस खालामनानै 10 दिन 10 दिन घरि प्रत्येकटा सार्कोलाव मोनसे मेला फाथिनायनि अलरेडि बिटिसि सरकारनिफ्राय नटिफिकेसन जोङो हरदों। आरो बेनिनो फार्स्ट खेबनि थाखाय अपेनिं सेरेमनि हिसाबै दिनै जों बरमा सार्कोलाव लादों। बेवहाय जोङो जाय माने जोंनि बिटिआरआव थानाय जायफोर बेयाव पार्मानेन्ट रेसिडेन्ट जायफ्रा दंबाय थायो, जायफ्रा मोनथाय दङ, बै जायफ्रा भुमि गैया, जायफ्रा हा गैया, बै हा गैयि मानसिफोरखौ जोङो हा होनो थांगासिनो दङ। आरो जों गोबां मिथिगौ जे जोंनि गभर्नमेन्ट लेन्डफ्राव बहुद माने रायजो राजायानो बर'आनो जा बा सोरबा हारसायानो जा बांगालानो जा माने एनक्रस खालामनानै दङ। बेवहाय जास्टिफिकेसन मोनसे लाबोनानै जाय हाखौ जोङो होथावथाव, जाय हाखौ जोङो होथारनो हाया, बिनि मोनसे पलिसि गभर्नमेन्टआ लागासिनो दङ। आरो बेवहाय जिखिनि जोङो होनो गोनां मानसिनि जिखिनि हा, बे हाखौ जोङो मिसन बैसुमुथिनि दारा जों बेखौ होनो थांगासिनो दङ। सार, दिनै बेवहाय बेसेबांसो सुबुंफोरनो हा होनाय जाखो? बेवहाय दिनै एक्सुवेलि जोङो दिनै बेवहाय फार्स्ट खेबनि थाखाय 20 जन सुबुंनो जोङो बेवहाय हानि पाट्टा होदों, खिन्थु बे मोनसे अपेनिं सेरेमनिसो। बिनि जि प्रक्रिया दिनैनि स्टार्ट जागोन। दिनै बे मेल जोबखांनायनि उनावनो बेवहाय मा रोखोमनि मानसिया एप्लाइ खालामनांगौ, सोर सोर मानसिफ्रा फैनानै बेवहाय माने हा पाट्टा लानायनि सुबिदाखौ लानांगौ, बे गासैबो रायजोखौ दिनै जोङो फोरोंगोन। बेवहाय गासैबो मन्दला दंफैयो, गासैबो सार्कोल अफिसारा दंफैयो। बेवहाय गावबा गावनि मोनसे मोनसे खथा केबिन बानायनानै जों होनाय दंखायो। बेवहाय मिथिं जोबखांनायनि उनाव जहैगोन आरो बे लाइनैनो वान बाय वान गावबुरानिफ्राय लानानै भिसिडिसि चेयारमेननिफ्राय लानानै सार्टिफाइ खालाम खालाम अन दा स्पट हा पाट्टा, हा मिडियाम, हानि जि मोनथाय नामजारि, बे गासैखौबो सानसेनि गेजेरावनो होनाय जाजोबगोन। बे खोथाखौ बेखायनो जों बेफोर खोथाखौ गासैखौबो मिथिगौ। गोबां समाव जोंनि रायजो राजाया बेबायदि उसुबिदा मोननायनि थाखायनो हा पाट्टा खालामनो थाङा। गोबाव समाव सार्कोल अफिसारानो जा मन्दलानो जा हानि मेर फेसखौ गोलाव देखायफ्लानानै मानसिफोरनि सेन्देलखौ जुथाखौ जामहोलायनाय अबस्था जों मिथिखागौ। बेनिखायनो उइथिन दा 10 डेज, जायखौनोखि जोङो 10 दिननि भितोरावनो गासैबो होनांगोन होननानै नटिफिकेसन दंखायो। बेवहाय खुनु माने फैसा जानायनि सुबिदा मोननाय नङा, मानोना बे हाबाफारियाव जोंनि भिसिडिसिनि बेन्दोंआव थानाय जायफोर रिटायार्ड प्रफेसार, जायफोर रिटायार्ड प्रिन्सिपाल याथ' डक्टर, बेबायदि जाय ग्रेजुवेटेड अफिसारफोर दङ, पाब्लिकलि रायजोफोर, बेबो बेयाव एपइन्टमेन्ट जानो थांगासिनो दङ, जास्ट माने उइटनेस हिसाबै, जाहाथे माने फैसा थाखा जानो हाया, जाहाथे माने खुनु धरननि माने खामानिया डिले जानो मोना। बेनिखायनो जोङो जोंनि लकेल मानसिफोरखौ बेवहाय एपइन्टमेन्ट होनाय जादों। नाथाय बिफानि मुङाव बिफानि हाखौ जुदि फिसालानो जुदि दानस्लायोबा नाथाय गोबां फैसा लायो बे। बे गासैबो प्रक्रियानो एखे बेनो। बे बाराव 10 दिननि गेजेरावनो गासैबो रेजिस्ट्रेसना जागोन। बे बाराव गासैबो नामा गावबा गावनि नामाव सोरनिबा जि हानि जामेला दङ, बे 10 दिनावनो जाजोबगोन। बेयाव फैसानि खोथाया बार बार फैबाय थालिया। सासेबो माने मन्दला, सासेबो सार्कोल अफिसारा सारेनाबो फैसा बेयाव मोनजाया। प्रसेसा जों अलरेडि खालामदों। बेवहाय गावबुरानिफ्राय लिंना लाबोनानै बेवहाय मन्दल लाट मन्दलजों लानानै गासैबो बे प्रक्रिया बेयावनो गोलैजोबो। बेफोर खामानिखौबो बे बारावनो मावनो हागोन। गोजोन्थों।